हेलौ लोगोफोर गासैखौबो आंनि राजिब भिडिअ इउटुब चेनेलाव फिन खेबसे आरोबाव बरायहरबाय। दिनै आङो मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। दिनै आङो आंनि न'खौ खोन्थालांगोन। आंनि न'आ माबायदि नोंथांमोना नायलांदो। नैबे ससमाखौ आङो मानि थाखाय गाननांदों? आंनि मेगना मोजां नङा, सिगां बिदि नङामोन। बे मेगना मथा मथि दिनैसिम 8 बोसोरसोआनो जाबाय। 2013 जादों बे आंनि मेगन गाज्रिया। नैबेनो आंनि गाज्रिया, आगदाजोंनो गाज्रि, बेजों नुवा। अब्लाबो खुनुरुखुम खस्थ' मस्थ'यै न'खर खुंलांनांगौ जायो। आरो बे मेगननि थाखायनो दाबो आंना आधार कार्डआनो जाया। 7 बार जाबाय आङो बानायब्लाबो जाया। मानि थाखाय जाया आंबो मिथिया आरो नाजाबावगोन उनावहाय जागोन ना जाया। दानि जुगाव आधार कार्ड गैयाबा जेबो खामानियानो जाया। बेनिखायनो आङो आधार कार्ड गैयिनि थाखायनो जेबो खामानिखौनो मावनो हाया। लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांब्लानो जाबाय आरो मोजां मोनोबा अननानै लाइक, कमेन्ट, शेयार खालामनानै हो। आंनि न'खौ नायदो नै लोगोफोर, अबस्थायानो गैया। नैबे गारिखौ आं दा सालायो। नै आंनि न'आ नै नायदो। ओमफ्राय नै ओरैहाय गंसे नायजाला। नै लामाया दाख्लै बियो हाब्रुजोंनो गारियानो खारखोनो हालामो। ओमफ्राय दा अन्थाइ होफैबाय आङो आंनि गारिजोंनो लाबोनानै। नै दं गय दङ, नै खुसेरा, खुसेरा हरिबो दङ। बै दैखर सेराव दङ। आं दा आंनि दुब्लि बारिखौ दिन्थिनि। नै आंना दुब्लिया नै खोथिया गायनो मोनाखै दाबो लोगोफोर। दा बेलासियावसो एवफैगोन। नै मालाय गायबानो जायो, बिराद मोजां जायो माइफ्रालाय। खुसेरा नै बाहायबो दङ। अखाहादोंलै लोगोफोर, दहाय फुङाव नोगोद अखा हादोंमोन। दा फ्रि फ्रिल'सै, गैलियानो होनजाबाय आरो दा। अखाहादोंलै लोगोफोर, दहाय फुङाव नोगोद अखा हादोंमोन। दा फ्रि फ्रिल'सै, गैलियानो होनजाबाय आरो दा। नै लोगोफोर बहायनो उन्दुयो। नैबे सलारनि बेटारि, कारेन्ट गैयाबा बेखौ सावो आङो। बियो आंनि साइकेलमोन। आं दा गारि सालायनायखाय बे साइकेलखौ आङो सालायथ'वाखिसै। आं दा बेखौनो सालायनानै न'खर खुङो।
नै लोगोफोर फांखाया बानायनांगौसो गिदिङाखैनो फांखायानो खलथा गाज्रिसो लाबोनायानो बावाखैमोन दा बानायफिनजोबनांगौसो नै नोगोर गोरानै फिदिंनो हाया नायदो दा आं बेखौ बानायनो जागोन ना जाया खुलिखांबाय नै दा बानायनोसै जागोन ना जाया जेरावथ' जाया गैला मा मा जिनिस थायो नायदो
जानाय नंला लोगो हेलौ लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालामना हो आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय